मा सानदों मिलायदिनोलाय? बिमा, नों मा सानदों आरो माखौ नायहरबाय थादों? हो, जेबो सानाखै बिफा। नङा, नोंनि गोसोआव निस्सय माबा मोनसे साननाय दंथारो। आं नोंनि मोखाङाव नायनायावनो सिनायो। खोन्थाना बिमा, नों मा सानमारदों? बिफा, नों दुखु मोननाय नङाथ'? ओहो बिमा, आं जेबो दुखु मोना। बिदिबा खोनासं, 5 बोसोरनि सिगां दिनै सोमखोरजों आंजों नै बिफा साहाया लोंदो। जागोन बिमा, मनिसायालाय सिखाराखै नामा? सिखारबाय, बिजाबसो नायगासिनो दङ। ए बिदिब्ला सिङाव हैदो खोमा बिमा। जागोन दे बिफा। नै आइ साहाया लोंदो। जागोन आयै। सोमखोर, नों दा मानो कलेजाव थांथाराखै? आइ लोमजानायनि थाखाय कलेजाव थांनो हायाखै आं मनिसा। मा, आइ लोमजादों? दालाय अबेनिफ्रायथो फैयामोन? आइनो मुलि बायनो थाखाय रां गैयामोन, बेनिखायनो आयं मोनावसो खामानि मावनो थांदोंमोन आं। नों खामानिखौ मावनो दाखांदोंसै, नैबे रांखौ लाखिदो। नांलायला नामा मनिसा, आं दा आयं मोनाव मोनबोगासिनो। आं नाङा, नोंनि आइया आंनि आइ नङा नामा? नोंनि आइखौ नायनांगौ आंनिबो दायथ' दं। थाथ'दो सोमखोर, कलेजनि समाबो जाबाय, दा कलेजखौ बाइकखौ नायलांगोन आं। औ दे। बिमा, आंनि बे फाइल बेगा लाबोलाय, डिउटिनि समा जाथारबाय नै। नै बिफा फाइला। लाफाखायाबो माखायाबो, दा न'आव फैबा न'नि खरसा लाबोफा। दे जागोन बिमा। आफा, आंनो फैसा नांगौमोन। बेसेथो नांगौ जाखो आइ, आरो मानो? 3,000 नांगौ आफा, देलायग्रा बायनो। बे नाबाथाय देलायग्रायानो थाब जोबो। दाख्लै बायनायालाय माथो जाखो? नै आइ, बोथोरा बारा मोजां नङा, थाब थांनानै फै। थेंकिउ आफा। दे थाब थांदो नोंहाबो। दे जागोन बिमा। मनिसा, आं नोंनि जेनेरेसनाव दिनै जेबो गिफ्ट होनो हायासै। अब्लाबो मोजां मोननाय नेरसोनै नैबे आंनि आस्थामखौ लादो। जागोन सोमखोर, आं नोंनिफ्राय जेबो मोननो लुबैया। अब्लाबो नों होबाय जेला, आं बेखौ नाजावसिगोन। सोमखोर, नों आंखौ थगायजानो गियोना? सम गिखांनाय फैयो मनिसा। आंदि सासे गरिबनि फिसा, नोंदि सासे गोनां गिदिर माहाजोननि फिसाजो। नोंखौ मोनाबा गाबै फाला जानानै थैलाङो मनिसा। सोमखोर, नों मानो बिदि सानो सोमखोर? मोजां मोननायाव धोनि गोरिबनि खोथा गैया। जेराव गोसोआ गोथार, बेयावनो मोजां मोननाया गोथार। आं नोंखौ गरिबनि फिसा होननानै नेवसिया। I love you सोमखोर। I love you too मनिसा। सोरनि नाम्बार जालायखोलै बेबा? हेल'? मा? सोमखोरजों लोगो हमलायदों? र' फैथोंसोलै बियो। मनिसा, बहा थाङामोन? आफा, आं लोगोनावसो थांदोंमोन। लोगोनाव थांदों ना बे साला सैमा सोमखोरखौसो लोगो हमहैदों नामा नोंलाय? नों सानदों नामा नोंफानि मेगनखौ खाना होननानै? नों सानदों नामा नोंफानि खोमाखौ बेंगा होननानै? नोंखौ मालाबाबो
बे गैजा रोङि फिसानाव हरनो हानाय नङा। नों दानो समायला नोम्फानि सिगाङाव सोमखोरखौ बावलांसिगोन होननानै। नङा आफा, आं सोमखोरखौ बावनो हानाय नङा। आफा, मोजां मोननाया दोनि गोरिबखौ सिनायनो रोङा। जेराव गोसोआ गोथार, मोजां मोननायाबो बेयावनो गोथार। आरो आफा, आं सोमखोरखौ बावनो हानाय नङा। मनिसा! मा जालायखो? मा दावराव दावसि? नुवाखै नोंसाजोखौ? बे गैजा रोङि रान्दिनि फिसाला सोमखोरखौसो गोसोथोनो मोनबायनो। सोमखोरालाय माथो गाज्रि जाखो? सोमखोराबोथ' गाज्रि मानसि नङाना। बिदि नङा बिमा, नों लाइ होनायावनो लाफाखागासिनो दङ। आं बे गैजा रोङि न'खराव मालाबाबो बिलाइ हरनो हानाय नङा। आं आंनि बिजनेस मावफाग्रा लोगोनि फिसालाजोंसो जुलि जानो थाखाय रादाय खाखाबाय आं। थां बिमा, एसे बुजायलाय। र' होनबालाय। सोमखोर! हामबाय। नोम्फाया नोंखौ गावनि बिजनेस मावग्रा लोगोनि फिसालाजोंसो जुलिनि रादाय खाखाबायनो। आं सोमखोरखौ बावनो हानाय नङा। सोमखोरानो निजेबो। नों माखौबा बुंना होना आं सोमखोरखौ बावनो हाया होननानै। जागोन दे, समा जागोन। आं बुंना होगोन। सोमखोर, नों आंखौ बहाबा लाना खारलांदों। आंखौ आफाया गुबुनजों हाबा हरनो नागिरबाय। आं नोंखौ दा बहा दोनहैनो मनिसा? आरो आंनि आखायाव दा रांखावरिनि आंखाल। आं सानखादोंमोन जोंनि मोजां मोननायाव बेफोरबायदि हेंथा फैगोन होनना। सोमखोर, नों माबा मोनसे राहा खालामदों। बेथ' मनिसा जाथारनांगौलै, मनिसाय नङा होमबा? दुलाय नायनो दुलाय। जागोन मनिसा, बिदिब्ला आं आंनि उनाव दोनहैथ'नोसै। जागोन सोमखोर। मनिसा, बाय मा लांफैदों नोङो? आफा, हगार आंखौ। थौ माबार न'आव थौ। हगार आफा आंखौ, हगार। मनिसा! सोमखोर! बे गैजा रोङिखौसो मोनमारबाय नोङो, मोजां मोनना? न' सिङाव थां। मा जाबोलायखो? खोनासं बिमा, बे दरखौ मालाबाबो खेवनो मोननाय नङा। बेनाबाथाय गावनि साननायजोंल' सोलिजानांगौ। फिसाजोनि दुखुखौ एसेबो मिथिया। सोमखोर, आं बेखौ बोरैबा मानोबा लेंहरदोंमोन आदैया? बे सोमखोरखौ आंनि फिसाजोजों बेरायनो नुबावोबा जेसेबां नांगौ आं हरगोन फैसाखौ, नाथायबा बे सोमखोरनि जिउखौ फोजोबनांगौ। जागोन आदै। खामानिखौ जेसेबां हायो एसेबांनो थाब माव। जागोन आदै। आदैया जेबो टेनसन लानाङा, जों खामानिखौ थाबैनो मावगोन। बे थाखौ साला दिनै जेराव मोनो बेयावनो बुथारनांगौ। औ, लागायनांगौ सालाखौ। बुंनायासो सोमखोर सैमाया। सोमखोर! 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 सालाबाय था, दासो मोनदों नोङो। थै, नों बावनो साला सैमा।
दा सोमखोरा माबोरै दं आं जेबो मिथिया। आंनिबो गोरोन्थि जाबाय बिमा नोंनाव सोङा हौवा जुलि लानाया। सोमखोरखौ लोगो मोनबा आंनो खोन्था बिमा आं बेनाव निमाहा बिगोन। जागोन बिफा बेफोरखौ दोनथ'दो। नानिखौ हस्टेलाव नायनो होननाया थौदो ओंखाम जानोसै। नै माथो मानसि मोजांसो ओइ सिखारनानै थांदो थां सिखारदो थां थांदो सोर बबेनि मानसि फाग्ला फैलाबायरा जाथोनो है माबा जाग्रा मोनदों नामा आदै? गैया जाथाराखै सावगोन आं थां बबेनि फाग्ला फैयो। माबा जाग्रा मोनदों नामा? बबेनि मानसि फैलाबायलै गोदाननो ना बेखौनो लाना थांदो। बिमा आं थांसैमोन। हा माजोंसो थांगोन नोंलाय? गारियाबो गाज्रि जानानैसो दं। थाबायलांसै आं बिमा दा लामायाव जों दाउखौ लोगो मोनबा थांफानोसै आं। नानि नोंसिनाव दै मोनलोंगोन नामा? फै मामा जोंनाव लोंहैनो हागोन। ओइ मामि मा जाखो मामि? आरो बेलाय सोर जाखो? मामाया दै गांदोंनो। र' लायनि। नै दैया। मनिसा नों हो? आंखौ सिनायाखै मनिसा? आं सोमखोर मनिसा आं सोमखोर। सोमखोर नों मानो बिदि जाखो सोमखोर? मनिसा आंनि जिउआलाय बिदिनोसै नोंनि जुलिनि दिनखालिनिफ्रायनो नोंखौ नागिरै बिदि जानांबाय आं दिनै। सोमखोर नों गोसोखौ हमथा आंबो नोंखौ नागारनो होननानै नागाराखै। आइ आफानि खोथा दाननो हायाव गुबुनजों जुलि जानांबाय आं। साननाया जाफुङाब्ला सिमाङा फेलें जायोब्ला गोसोखौ हमथानानै मा जानो मनिसा? अब्लाबो सोमखोर नों गोसोखौ हमथा आंबो नोंखौ दासिमबो हायाखै। थेवबो आं गोसोखौ हमथानानै दं। हमथानाय गोसोआ जिउआव देरहासार जानो हायो सोमखोर। जागोन मनिसा आं गोसोखौ हमथासिगोन। नाथाय बे गथ'आ नोंनि ना? औ सोमखोर बे गथ'आ आंनिनो। आं जोबोर गोजोनबाय मनिसा नोंखौ आरो बे नोंनि गथ'खौ नुनानै। थादो आं थांसै। बहा थांनो सोमखोर? समनि उब्लिया जेरै दिन्थिलाङो बेयो थांसै आं मनिसा थादो। बिमा सोर फाग्ला थाफैयामोन जोंनावलाय? बिफा रावबो नङामोन बियो सोमखोरसोमोन। थ'दो बिमा जों बेनाव निमाहा बिहैनोसै।